बिटिआर गोरोबथानि 5.2 दफा बादियै दिनै आसाम सरकारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि बानजायनायाव एबसु बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव एडभाइजार कमिटिनि सावरायनाया जानानै थाङो। बे सावरायलायनायाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरनि माखासे हा-हुनि जेंना आरो सोलोंथाइ बिथिंखौ लानानै बे मेलाव गुवारै सावरायनाय जायो। बे सावरायनाय हाबाफारियावनो बाहागो लादों आसामनि मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म, बिटिआरनि चिफ प्रमद बर', डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथां, एम रन्जित बसुमतारी, BKWACनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारी, डिपुटि चिफ रमिय पि नार्जारी आरो मोननै जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिथांमोन आरो मिरु एबसु सनितपुर जिल्ला एबसु, बिश्वनाथ जिल्ला एबसु मोननै जिल्लानि बर' थुनलाइ आफाद बे हाबाफारियावनो बाहागो लाना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर' बिथाङा मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। आरो बिश्वनाथ जिल्लानि डिसि डिएफअ आरो अल स्टाफ लोगोसेनो आसामनि वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि मन्त्रि आरो बिथाङा एडभाइजारि कमिटिनिबो चेयारमेन मानसानि आफादगिरि आफादनि मासि लानायाव बर' बिटिआरनि चिफ बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि चिफ आरो साहित्य सभा मिरुनि आरो जिल्लानि गासैखौबो लाफानानै तेजपुरनि डिसि अफिसनि कनफारेन्स हलाव मोननै मेजर इस्युखौ लानानै बेयाव डिसकासन जादों। फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय बा सनितपुरनि आरो बिश्वनाथनि जिल्लायाव रायजो जानाय गासै बर'फोरनि बा ट्राइबेलफोरनि जिखिनि जेंना जेंसिनि ओनसोलाव डिसकास जादों। गुबैयै फरेस्ट ओनसोलाव सोलोंथाइनि जेंना दिनैबो दङ। गोबां स्कुला केन्सार जानानै दङ। प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय फरेस्टआ हाइवे सेन्टारफोराव गोदानै पस्ट क्रिएसन खालामनाय जायाखै। ड्रिंकिं वाटार फेसिलिटि जे स्किम एलटमेन्ट जादों खिन्थु बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बानायनो होआखै। हेल्थ साब सेन्टार बानायनो होआखै। इलेक्ट्रिसिटिनि फेसिलिटि बेयाव दाबो गैया। लामानि आरो गोबां माखासे जिफोर स्किम्सफोर बेयो इमप्लिमेन्ट जायाखै। मात्र फरेस्ट राइट एक्ट 2006नि गेजेरजों लेन्ड एन्टाइटेलमेन्ट होयैनि थाखाय आरो बे मेटारखौ लानानै दिनै गुवारै सावरायबाय आरो गासै 21,515 21,550 2008नि जि क्लेम खालामनाय बे क्लेमनि रिजेक्सननि सायाव डिसकास खालामनानै गासैबो क्लेम्सखौ रिभिउ खालामनानै लिगेल जायफ्रा माने राइट जायफ्रा माने मोननो हानाय अधिकार दङ 13 डिसेम्बर 2005नि सिगां जायफोरनियाव डकुमेन्टस दङ खारन बे ओनसोलाव बिनि गोबां बोसोर सिगाङावनो बेयाव ट्राइबेलफ्रा बर'फ्रा रायजो जादों आरो बिथांमोननियाव भटार लिस्ट रेशन कार्ड बायदिसिना डकुमेन्टसफ्रा भेलिड जानानै दङ खिन्थु बिथांमोनखौ डिउ राइटनिफ्राय 15 बोसोर डिप्राइभ खालामनाय जाबाय आरो दिनै बे मेटारखौ डिटेलि रायलायबाय आरो बेयाव घग्राजुलि ओनसोलाव दा हियारिंआव 45 पेपारसो फैयाखै बेखौ गोदानै फ्रेश जायफोरा हियारिंआव फैयाखै बिथांमोना फ्रेश गोदानै एप्लिकेसन होनो हागोन आरो एप्लिकेसन होनायनि बेलायाव जि पेमेन्ट एन्टाइटेल होनांगौ बेबायदि नङा बे बाथ्राखौ दिनै डिसिसन खालामबाय दा बेखायनो क्लेमेन्ट्सनि एगेन्स्टआव रिभिउ जागोन आरो बिसोरो लेन्ड एन्टाइटेल मोनगोन जायफोरा ड्रप जादों बिथांनि थाखाय फ्रेश एप्लिकेसन जागोन आरो बेखौ बिथांमोनखौ उइदाउट GPS बिथांनो मेन्डेटरि माने बिथांमोननो लेन्ड एन्टाइटेलमेन्ट होनाय जागोन आरो गुबुन फारसेथिङै 535 खान जिखिनि गामि बे दिनैबो पन्सायत राजनि बाहेराव बिश्वनाथ जिल्लायावबो गोबां बेबायदि दङ दा बिथांमोनखौ पन्सायत दानायनि थाखाय जोङो दिनै बेयाव दाबि होदों गोख्रैनो आरो लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथ मोननैबो जिल्लानि जेसेबां FRCनि लेन्ड एन्टाइटेलमेन्ट होनो गोनां दङ गासैबो मेटारखौ खम समनि गेजेराव मावफुंनांगौ होननानै दिनै बेयाव सावरायनाय जाबाय आरो डिसिसन लानाय जाबाय। गोजोन्थों। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256
गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।